लोगोफोर सोरांलायबाय फुंनि संना जानो जालायबाय नै बेदर एसे दोङो बेखौनो दिनै संगोन आरो दाउ मासेखौ भागो मोनथाम खालामनानै खेबथाम जादो आरोना नङाबा आरो खेबसेयावनो आरो जानसोना लाबा आरो अहालाङो जानो गोसो जाया ओमफ्राय आरो नेक्स्ट दिना खालि आरो ओंखाम बेदर नङाबा ओंखाम जानो मोजां मोना ओंखायनो आरो बेदर मासे दाउखौ थाम खालामनानै खेबथाम जादो आरो बाय हेलो लोगोफोर नैलै जानि गेट बनायनायदो गेट गय फांसे दानफायबाय नै गय एकदम खोरिजोब्बाय आरो इले फांसे आरो गेट बनायनायाव डिस्टार्ब खालामबाय थानाय इखो दाननायदो फिसा फिनला ओरैनो गेट तानि मानि गारि सोनो गारनाय गेट बनायदो बाय देखा अभी लग बाप रे बाप गाइस अभी देखो अब ये पेड़ काट रहा है गेट बना रहा है गेट और डिजाइन बना रहा है गेट का डिजाइन इतना सुंदर बना रहा है दे थप मा बनायदो लकेल दाउ रोसि दे जाग्रानिसै जाना थप गय खननि गया मोजां नङा इनिया नङा मोजां नङा होनदो माबायाव होआखै होमबा खाथि खालायाव होआखै होमबा अ दे खन हारसिं खननो इयो नों खननो बेटाखो फिसा बुस्थु इजा गाल्लाव इथि बानबाय इथि उलार जाय इथि बानबाय इथि उलार जाय इफोरजों रेजें जायो नैबे इथि बानबाय इथि बोखै इथि बानबाय इथि बोखै अरे बाबा ये तो बहुत भारी है रे पापा स्ट्रांग है तो ये लेकिन वो वाला उठा नहीं पाएंगे बहुत भारी है यार गय फाङा ल' जायोना इबे इखौ धनिया मा मेगंलै दाउ बेदर खाम अनला खारै बबाव संख्रिया आंनि गोलादै दंखायो अ मारै अनला खारैयाथ' गारथाखा बरिया जाखांनानै इदिनो खानसि सुनांगौ मानसिया मिथिगौ लेके जाओ सब काम में बिजी है इसलिए थोड़ा मदद करके दे रहा हूँ डालो मत मारो जाखांना इदिनो सुनांगो नोंसिनि हां सुनायानो साफा जाया बा नै सेटला धालाय खामनायखौ सायाव ओरैनो सिल माने घला मारिनांगौमोन आरो समय मथे मारिदिया दा लेट जाबायना दा इयाव घला मारिनायानो माबा हासिबदो सिबना होनांगोन ओमफ्राय स्लिम जागोन आरो मिस्ट्रिनि नास्ता हारमा फिथा मोननिफ्राय नों बनायदो नामा জালি তলত জালি থাকব আর উপরতো থাকব ন উপরত জালি না থাকে উপরত না থাকে কেই ফুট দোয়া 2 ফুট দোয়া এইটো 2 ফুট হবো না লিজানি মিটারা মস্ত বিল जाबाय बारी एसि लगायनानै गोजां बोथोरावसो एसि लगायो गोजां बोथोराव एसि लगायबा माबा आरो गगा मोननाया खारैनिखाय गरम बोथोराव आरो हिटार लगायजा एकदम गोलोमदैखौ दिहुनखायो जेरै प्रकृतिनि लोगोआव एडजास्ट जायोलै हास्थाय खालि खामा जाबाय मा खाम जाखो ओइ नै गय फिथाइया एसां गय जानो जाया ना इमान गय दोङो गयखौ गारलायोसो सिबलायनो आं लाहाफोरा थागोन आबैदो उरुगोन लाहापाराव थानानै स्कुलाव थांगोन लोगोफोर एक्चुअली दिनै फायनायनि टारगेट गैयामोन प्लेनिं गैयामोन जोङो इसानियावसो थांदोंमोन आलासि जानायनि उनाव फुजाया जोब्बाय होननायखाय थबनो अखारबाय दिनै जोबगोन होननायखाय अखारनानै थब फैबाय आरो बिब'आ इउटिउबार लोगोफोर लोगो मोनबाय ओके लोगोफोर मेला नायनो माने मेला भितरालासे थांगोन नंदोंमोन बै मेला भितरालासे
नाथाय बहुत भिर इमान भिर माने बेटाखौ लाना आरो आइमुखौ लानानै थांनो बोरैबा मोनबाय आरो आङो थांलिया दा बहुत भिर आरो भितराव बाखि नै साइडथिथ' कम नांबाय आरो जितु एन्ट्रि गेटआव बहुत मानसि दोङो माइलाय हा पसन्द जादों आरो बापरे बाप इमान गोदोर आखाइफोरासो बौख्लाबलांगोन बेथ' गानजायो बे रेजें खनानिया बाय रेजें जायो अरिजिनेल खनाफोरा रेजें जाखायो नै न'फोर इ डुप्लिकेट इमान इलिर जागोन इमान भिरैनो मानसि आरो एकदम बा मुगा आधा किलो इदो आरो इदो जिलापि आधा किलो होबाय बाबु जिलापिया 120 टाका 110 टाका जाया 110 मुनि नोंसोरो दारकुसि जिलापि बायनाय जाबाय गारि पार्किंआव थांनिसै गारि दिहुननिसै थांनिसै जोंनि फुजा नायनाया जोब्बाय थांलायनोसै अभी आ रहा है खाना लेके जल्दी आ जाओ ये तो खाने में भी अभी चाहिए इसको लक्ष्मी पुराना करना आपको खाने से पहले खायसे जानो खुलुमनोसो जायो प्रणाम करो दालि खारै अमा दालि खारै भाजा आरो माबा मा दाउ देसि दाउ क्या कर रहा है खा रहा है जाखांलायबाय लोगोफोर जाखांबाय खुगा सुनैसो उन्दुनोसै ओइले बाबाया गाथावसो एकदम सालालायबाय पूरा साला सिलिबाय चलो हाथ धोते हैं अभी वाह जाखांलायबाय खोमसि एकदम थान्दा बोथोराव ओइनै जानिया दंखला कम से कम 1.5 किलोमीटर गोजान जागोन बेयाव ओइनै बिहामजो बिखुनजो खांसि सुनाय जालायबाय हरनि जालाय खांसि सुलाय बास बिना आरो थ' लोगोफोर दिनैनि दिना बेबायदिनो थांबाय बंफां दानलाय फिथा जालाय बेदर जालाय फुजा नायलाय बेबायदिनो थांबाय स' फुजा नायनो थांनायाव आरो आगै सानैसो लोगो मोनदोंमोन जोंनि भिडिअ नायनाय स' थेंक इउ बयखौबो सिनि मोननानै जोंखौ माथो होदों आरोना सानाखैमोन जोङो बेबायदि सिनि मोननानै माथो होगोन होननानै सोरबा खिन्थु जोंनि एरिया जोंनि बाक्सानियानो गोबां मानसियानो जोंनि भिडिअखौ नायो नालाय सिनि मोन्दों गोबाङानो माथो होदों थ' सानैजों भिडिअ लाफानो मोनदिया मानो होनबा जों दसे क्लिपल' लादोंमोन जोङो ओंखायनो थ' लाकिलि सानै आगै मोनदों दारकुसिनि सानै आगै मोनदों बिसोरखौ भिडिअ लाफानो मोनदों आरो थ' थेंक इउ आगैमोन बयखौबो जोंखौ एसेबां अननाय होनायनि थाखाय नै बाराया दुब्ला जाबाय आं आरो बिथिं भिडिअ एडिटिं खालामबाय दोङो थ' थेंक इउ बयखौबो गुड नाइट